मनोज जी के पिक्चर के गाने टाइमलेस। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै फैलायबाय। तो नोंथांमोना नुगासिनो इंडिया रियलिटी शो सुपार डांसर चैप्टार 5 दा सोलिगासिनो सनी टीवी एंटरटेनमेंट टेलीविजनाव। तो नेक्स्ट वीकआव माबायदि जाना थांगासिनो आरो जोंनि बर'नि फिसा अप्सरा बर' बिथाङा जे कम्पिटिशन खालामगासिनो दङ। दा नेक्स्ट वीकआव माबायदि पारफॉर्मेंस होगोन दा नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों शेयर खालामनो नागिरदों। तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। तो जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना जेबो बुजिनाय नङा, बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। तो लोगोफोर थारैनो नोंथांमोना नुदों सुपार डांसर चैप्टार 5 खौ नोंथांमोना थारैनो ससियेल मीडिया दों बा गाव गावनि मबाइलफ्रावनो नायगासिनो बा सोरबा टेलीविजनाव नायदों। तो बे फैयै फैयै दा टप 5 आव दा सोलिगासिनो दङ। गोबां सप्ता बारलांनाय सप्ताफोराव नोंथांमोना जाय कन्टेस्टेन्टफोरा जेरै अप्सरा बर'आनो जा, आइधास्रियानो जा, तकजीर दले बा ट्रेसी चाकमा आरो काव्या सिंह, सुकृति गासैबो जाय कन्टेस्टेन्टफ्रानो गाव गावनि बिफाखौ लानानै गाव गावनि गुरुफोरखौ लानानै पारफॉर्मेंस खालामबोनायखौ नोंथांमोना नुबाय बा बेफोरबायदि माने पारफॉर्मेंसखौ खालामलांबाय। तो नेक्स्ट वीकआव बेफोरबायदि पारफॉर्मेंसा जानाय नंला। नेक्स्ट वीकनि जे पारफॉर्मेंस बा फैबाय थानाय सप्तानि पारफॉर्मेंसा एसे बेलेग जासिगोन बा आलादा जासिगोन। तो बेहाय नेक्स्ट वीकआव पारफॉर्मेंसखौ कन्टेस्टेन्टनि गेजेरावसो जरा जरा खालामनो गोनां जासिगोन। जेरैहाय नोंथांमोना साननानै नायदो काव्या सिंहजों आरो सुकृतिजों आरो आइधास्रिजों बारकारजों आरो आइधास्रिजों तकजीर दलेजों बेबायदिनो अप्सरा बर'जों काव्या सिंहजों दा बेफोरबायदि पारफॉर्मेंसा जासिगोन आरो जरा जरा। तो मानो होनब्ला बे फैबाय थानाय नेक्स्ट वीकआव ओरैबायदि माने बिजिरनाय जागोन, बे गेदेर माने चेलेन्जेस जासिगोन आरोना, बिराद गेदेर माने बेहाय बिजिरनाय जासिगोन। बिकज सोरनि स्करा बारा, सोर मोजां पारफॉर्मेंस खालामदों, सोर कमी, सोर माने टप खालामनो हादों, दा बेखौ गेदेर नायनाय जासिगोन। दा बेखौ नायनो थाखाय सासे गेदेर जासा फैसिगोन आरो नेक्स्ट वीकआव फैनो माने थियारि जाबाय बा फैनायनि जे टारगेटआ अलरेडि जाखाबाय आरो। तो बेवहाय फैगोन नोंथांमोना नुनो मोनगोन जायखौ जोङो रेमो सार होननानै मिथियो। बे रेमो सारा नेक्स्ट वीकआव फैसिगोन आरो बे श'आव दा बिजिरनो थाखाय। दा नेक्स्ट वीकनि पारफॉर्मेंसा ओरैबायदि जागोन जाय अप्सरा बर' आरो काव्या सिंहनि गेजेराव पारफॉर्मेंसा जागोन आरो। दा बेहाय मोनसे गिदिर मोनसे बेयाव सेलिब्रिटी लादों। बे सेलिब्रिटीखौ लानानैनो जेरै मनोज कुमारनि मोनसे एबार सेलिब्रेशन लादों। बे सेलिब्रेशनखौ लानानैनो बेवहाय पारफॉर्मेंसा जागोन आरो जाय अप्सरा बर' आरो काव्या सिंहनि गेजेराव बे पारफॉर्मेंसा जागोन। नोंथांमोना एसे नायनानै ला। आं नोंथांमोननो नैबे ससे भिडिअ क्लिपखौ फैबाय थानाय नेक्स्ट वीकआव अप्सरा बर' आरो काव्या सिंहआ बे सेलिब्रेशननि समाव माबायदि पारफॉर्मेंस होगोन नोंथांमोना एसे नायनानै लाग्रो। थारैनो नोंथांमोना नुबाय नेक्स्ट वीकआव माबायदि पारफॉर्मेंस होनो थांगासिनो। अब्ला नोंथांमोना फैबाय थानाय नेक्स्ट वीकआव अप्सरा बर'नि जे पारफॉर्मेंस होनायखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना एसे थियारि जादो बा आसा खालामनानै थादो दा नेक्स्ट वीकआव। आरो बेखौ नायनानैनो नोंथांमोना फैबाय थानाय समाव अप्सरा बर'खौ विनार खालामनो थाखाय नोंथांमोना सापर्ट होनांगोन। मानोना बेवहाय गिदिर जासा फैबाय जाय रेमो सारा फैनानै बेवहाय गासैखौबो नायबिजिरनाय जासिगोन। बेयाव स्कोर नायसिगोन, पारफॉर्मेंस नायसिगोन, गासैनिबो पार्सेन्टेजफोरखौ नायनानै सोरनि पारफॉर्मेंसा मोजां दा बेफोरखौ नायनानै नेक्स्ट वीकआव ओरैबायदि गिदिर मोनसे आपडेटआबो जानो हागौ जे बेयाव एलिमिनेशनबो बेवहाय आपडेट फैनो हागौ बा बेवहाय सोरबा पारफॉर्मेंसा मोजां जायाखैब्ला खम स्कोर मोनदोंब्ला बेखौ आउटबो खालामनाय जानो हागौ। दा बेफोरबायदि माने समा फैबाय आरो दा फाइनाल राउन्ड बा ग्रेन्ड फिनालेनि जे राउन्डआ ग्रेन्ड फिनालेनि जे कम्पिटिशना बेवहाय फैहांबाय आरो बे ग्रेन्ड फिनालेनि टाइमा सफैहांबाय। दा बेवहाय गोख्रोंनिफ्राय गोख्रों नाजानांसिगोन, मोजांनिफ्राय बेस्ट पारफॉर्मेंस होनांसिगोन जाय कन्टेस्टेन्टफोरा। अप्सरा बर'आबो जुदि विनार जानो नाजायोब्ला बेबो
अपसारा बर'आबो ओरैबायदि बेस्ट माखासे गनायजाथाव माखासे बयजोंबो अनसायजाथाव पारफरमेन्सखौ होनांसिगोन दा गोख्रोंनिफ्राय गोख्रों पारफरमेन्सखौ होनांसिगोन बेयाव माने गोबां चेलेन्ज थासिगोन बेयाव माने गोबां कम्पिटिसन जासिगोन आरो बेहाय फैबाय थानाय नेक्स्ट वेनिफ्राय बे माने डिक्लारबो जानो हागौ जे सोर माइनास जागोन सोर थागोन सोरखौ आउट खालामनाय जागोन दा बेबायदि समा फैबाय थ' अब्ला नोंथांमोना गोबां सोङो बेफोरबायदि सापर्ट खालामनो थाखाय माबायदि सापर्ट होनांगोन थ' अब्ला नोंथांमोना सापर्ट खालामनो थाखाय बेवहाय जे रेम' सार फैखांनायनि उनाव बिथाङा जे माखासे स्करफोरखौ नायगोन माखासे बिनि मार्कफोरखौ नायगोन अब्ला नोंथांमोना सापर्ट होनो थाखाय अपसारा बर'खौ जुदि विनार खालामनो गोसो दङब्ला जोंनि बर'निफ्राय सासे सुपार डेन्सार चेप्टार 4 सुपारस्टार डेन्सार जुदि खालामनो गोसोब्ला नोंथांमोना अपसारा बर'खौ सापर्ट होनो थाखाय जाय बिथांमोननि फेसबुक दङ अपसारा बर'नि फेसबुक पेज दङ आरो इन्स्टाग्राम दङ बेवहाय थांनानै नोंथांमोना लाइक खालामनांगोन कमेन्ट खालामनांगोन शेयार खालामनांगोन आरो जेसांखिनि सनि एन्टारटेनमेन्ट टेलिभिजननिफ्राय जे ससियेल मिडियायाव भिडिअ हगारो जाय कन्टेस्टेन्टफोरनि पारफरमेन्स खालामनाय बेवहाय थांनानै नों जायखौ मोजां मोनो सोरखौ नोंथाङा सापर्ट होनो गोसो बेवहाय थांनानै नोंथांमोना जायनि नाम लानानै जायनि मोसानायखौ मोजां मोनो बै मोसानायखौ नायनानै नोंथांमोना बे भिडिअआव लाइक होनांगोन कमेन्ट होनांगोन आरो भिडिअखौ शेयार खालामनांगोन अब्लानो बिनि काउन्टिंआ माने बे रियेलिटि श' जाय चेप्टार 5 बे श'आव माने काउन्टिं जाहैगोन स्करा बारायहैगोन पार्सेन्टआ बारायहैगोन आरो जेसांखिनि नोंथांमोना बेवहाय लाइक खालामनाय कमेन्ट खालामनाय बियो बेवहाय ओंखारहैगोन बा बेखौ काउन्टिं खालामनाय जागोन नायनाय जायो दा बेफोरखौ दा बेखायनो नोंथांमोनाबो जुदि फैबाय थानाय समाव जोंनि बर'नि फिसा अपसारा बर'खौ जुदि विनार खालामनो गोसोब्ला नोंथांमोनाबो अपसारा बर'नि भिडिअफोरखौ नायदो आरो नेक्स्ट उइकआव जे जानो थांगासिनो अपसारा बर'नि जे पारफरमेन्स बेखौ नोंथांमोना नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड बेखौबो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनांगोन आरो माबायदि आसा दङ फैबाय थानाय समाव अपसारा बर'आ विनार जानायखौ नोंथांमोना बेसेबां लुबैयो दा बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो थ' लोगोफोर अब्ला नोंथांमोना माखासे बाथ्राखौ बुजिबाय जानांगौ दा नेक्स्ट आपडेटआव आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायलांबाय थानो जागोन जे आपडेट फैयो आं नोंथांमोननो होबाय थागोन आरो नोंथांमोनाबो गुबुन गुबुन चेनेलनि गेजेरजों गोबां माने इउटिउबार्सफोर दङ ससियेल मिडिया बाहायग्राफोर दङ बिथांमोननिफ्रायबो नोंथांमोना मिथिनो हायो दा बेखायनो नेक्स्ट वेकआव माबायदि जागोन बिनि आपडेटखौबो नोंथांमोना होगोन आरो जेब्ला दा भटिंनि सिस्टेम जाथ'वाखै दे जेब्ला भटिंनि सिस्टेमा जागोन दा नोंथांमोना अलरेडि ससियेल मिडियानि गेजेरजों बा गासैबो मिथिखागोन आरो आंबो नोंथांमोननो फोसावनानै होखागोन थ' अब्ला नोंथांमोना फैबाय थानाय समाव अपसारा बर'खौ सापर्ट होदो विनार खालामनो नाजादो दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन गोबोर टाटा बाय बाय